No justice, no rest. We want immediate solution. We want immediate solution. Pay for my register. Conduct immediate For my register. We are for my register. For my register, no rest. बिटिआरनि गेजेराव थानाय गंसेल' मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथायनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 2 घन्टा सम धरना खालामदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोलोंथाइनि आबहावा थासारिया मोजां नङै आरो मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरआ गावनि गोसोबायदि सामलायनायखौ नोजोर होनानै बे मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसाफोरनि गोजौ सोलोंथाइ आरो इयुननि मोजांनि थाखाय मोनद' दाबिफोरखौ लानानै दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमाफोरजों लोगोसे क'क्राझार सहरनि फरायसालिमा, क'क्राझार कमार्स कलेज आरो क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव 2 घन्टा धरना हाबाफारि लायो। दिनैनि बे धरना हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा गुबैयै मोनद' दाबिफोरखौ मावफुंनो मुलुगसोलोंसालिनि खुंथाय आरो सरकारखौ खावलायदों। जर'खायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थाबैनो अरायथा रेजिस्ट्रार थिसननो, एग्जिकिउटिभ मेलनि सिगां इउनिभार्सिटि कर्ट मेल खुंनो, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडु सिंहखौ बोखारनो, आन्डार ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेटफोरनि थाखाय थि समाव आनजादनि फिथाइ फोसावनो, मार्कशीट आरो ग्रेड शीट होनो थाखाय दिनैनि धरना हाबाफारिनि गेजेरजों दाबि खालामो। आफां आसामनि मोनसेल' जौसिन जायखौ जों सोलोंथाइ फसंथान होननानै बुङो 2009 सनावनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया दाफुंजादोंमोन आरो दिनै फैयै फैयै 2021 सनाव बेयाव 13 बोसोर आगान होबाय। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, सिङाव हाबनानै जों दुलाराय बर' फरायसालिखौ नायबाय, ओरैबादि गिख्रंथाव समस्या दं बेयाव आरो बे समस्याखौ समाधान खालामनो थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि 4 जिल्लानि फरायसालिमानि फरायसाफोरखौ लानानै जों दिनै गणतान्त्रिक भाबे आन्दोलन खालामनो गोनां जादों आरो जोंनि जि समस्या बे समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो 5 समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जोङो आसामनि रायजो बेंगिरि आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गोसोखांनाय गथायदों आरो बे जोंनि दाबिफोरा जाबाय जे 2-3 बोसोर जाबाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दाबो मा पार्मानेन्ट रेजिस्टार गैया आरो पार्मानेन्ट रेजिस्टारखौ थाबैनो सुफुंनो थाखाय जोङो दिनै धरनानि गेजेरजों जोङो दाबि जनायदों आरो 2 नम्बराव दङ जेब्लासिम पार्मानेन्ट रेजिस्टार बेयाव गठन जाया बेवहाय बेखौ बानायनाय जाया बै समसिम बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जिफोर एपइन्टमेन्ट सोलिबाय थादों बे एपइन्टमेन्टखौ मा बन्द खालामनांगौ आरो 3 नम्बराव जाहैबाय आथिखालनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाडु सिंह बिथाङा बेवहाय कोर्ट काउन्सिल होननाय मोनसे दङ बे कोर्ट मिटिंखौ बिथाङा दिनैसिमबो गठन खालामाखै बेखौ थाबैनो गठन खालामनानै बड'लेण्ड इउनिभारसिटि जिबो समस्या दङ बे समस्याफोरखौ समाधान खालामनो दाबि खालामदों आरो जोङो 4 नम्बराव दाबि खालामदों कोर्ट मिटिङाव जायफोर भेकेन्ट पस्ट दङ बे भेकेन्ट पस्टफोरखौ थाबैनो फिलआप खालामनांगौ आरो 5 नम्बर दाबिया जाबाय बेफोर समस्यानि सृष्टिकारि बेखौ समस्याखौ खालामग्राया जाहैबाय आथिखालनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहआ बेफोर समस्याखौ बिथाङा खालामदों बेनिखायनो बिथाङा थाबैनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनानै सासे मोजां व्यक्ति मोजां शिक्षाबिदखौ जोङो भाइस चेन्सेलर बेवहाय नियुक्ति होनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों दाबि खालामदों। जोङो बेनिखायनो बुंखानाय जादों जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे आमार दाबि जोंनि दाबि बे दाबिखौ जोंनि सरकार आसाम सरकार एबा बिटिसि सरकारजों जोङो रायलायबाय थानायनि गेजेरजों जों बेखौनो खावलायनाय जादों जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दाखिनि जे सोलिबाय थादों लाडु सिंह दाङुरिया जाय भिसि बिथाङा खुनु बेबायदि सिस्टेम गैयाबालासिनो गावनि गोसोबायदि सिस्टेम बानायनानै जे बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सालायलांबाय थादों बिनि बिरुद्धै जोङो आन्दोलन खालामदों आरो जोङो गोख्रैनो बुंनाय जादों जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जाहाथे पार्मानेन्ट जोंहा सासे रेजिस्ट्रार नांगौ आरो बिनि अनगायै जिहेतु बड'लेण्ड इउनिभारसिटियाव कर्टनि जे मिटिं जानांगौ आरो कर्ट मिटिं जाखांनायनि उनावहाय एसि मिटिं जानांगौ बिनि उनावहाय गासिबो सम्पूर्ण जिनिसखौ जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जे माखासे फेकाल्टिसफोराव आरो माखासे डिपार्टमेन्टआव जे माने थिउरि आरो प्रेक्टिकेलनि जे आंखालफोर जों नुजादों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेफोर गासै जे डिपार्टमेन्टनि बा गासै समस्याफोरखौ समाधान खालामनांगौ जोङो खावलायदों आरो मानोना
बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आथिखाल जे बिसि बिथाङा गावनि गोसोबायदि गावनि क्वार्टाराव लिंहरनानै मालाबा इन्टारभिउ फाथिनो नागिरो मालाबा कर्टनि मिटिं डिसिसन लानो नागिरो मालाबा एसि मिटिं फाथिनो नागिरो बेबायदि गोसोबायदि जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जे सोलिबाय थादों जों बुंदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोंनि बर'फोरनि आन्दलननि बिनिमयाव जोंहा जे मुंख्लं जानांबाय मुंख्लंफोरनि थैजों सोरजिजानाय बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोङो मोजां मोनसे सिस्टेम मोजां मोनसे रुलखौ जोङो हास्थायदों बिनिखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सोरबाया बिसि जाफैनानै जाहाथे जानला मोनला जोंनि नैबे आन्दलनजों मोननाय इउनिभार्सिटिखौ अपमान खालामा बेबायदि सिस्टेम गैयै मोनसे इउनिभार्सिटि खालामा बेखौ इमिडियेट जों दाबि जनायदों आरो जोंनो बिथांमोना आसाम सरकार आरो बिथांनिसिम जोङो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम आरो जों बिटिआरनि चिफ बिथांनिसिम जों जनायबाय जे बिथांमोना जे खोथा होनाय बायदि जे इमिडियेट जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि समस्याखौ बिथांमोना इमिडियेट सलुसन खालामनानै होनांगौ जिहेतु रायजो बेंगिरिया बिथोन होनो हायो जे बड'लेण्ड इउनिभार्सिटि खुंथायनि सासे बिबानगिरि बेजों रायलायनायनि जेंना बोस्रांनायनि थोंजोङै राहाफोर दं दा बेखौनो जों रायलायबाय थादों जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारा जे मोनसे टीम जाहाथे जोंनि चिफ मिनिस्टार आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जे बिथोन होनाय बायदि गभर्नर बिथांजों रायलायबाय थानाया सोलिबाय थादों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों जे इमिडियेट जे जोंनि सलुसननि लामा नागिरनानै बिथांमोना सलुसन खालामनायनि बाथ्राखौ खोथा होदों दा जेसेबां दिनसिम बे सलुसना जाया अब्लासिम जोङो आन्दलनखौ कन्टिनिउ लाखिबाय थागोन आरो गमामा जोंहा मोनसे फोथायनाय दं जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोङो नैबे आन्दलननि गेजेरजों मोजां मोनसे सलुसन बेखौ मोननायनि मोनसे मिजिं दं होननानै जों आसा खालामनो हायो बे हाबाफारिया क'क्राझार जिल्लानि गोबां बे रोखोम हाबाफारियाव जाबाय थादों आरो बेयो अखल क'क्राझार जिल्लाल' नङा दाखालि थांनाय जे सप्तानिफ्रायनो एबा सिगां गिबि सप्तानिफ्रायनो आसामनि बिभिन्न कलेज एबा इउनिभार्सिटिफोराव बे हाबाफारिया सोलिबाय थादों दा बे हिसाबै दिनैबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंहा गसाइगाव साब डिभिजननि सिङाव जेसेबां कलेज दं क'क्राझार साब डिभिजननि सिङाव बेसेबां कलेज दं बा चिपकाइ फुटबल बेसेबां कलेज दङ बे कलेजफोराव बे हाबाफारिया जाबाय थादों आरो दोलै नोगोरै जोंनि गासैबो बिभिन्न जाथि बा गुबुन गुबुन फरायसा आफादफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारियाव हेल्प खालामनाय जादों।